खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आजिखालि जोंनि जि बर' हारिनि हिनजावफोर प्राय खोनानो मोनो सोरबा बेंगलराव सोरबा बांगाल हौवाजों खारफालांदो सोरबा सोरनिबा हौवा गथ' गारनानै गुबुन हौवाजों खारफालांदो बेफोरबायदि जोङो गोबां निउसफोराव खोनानो मोनो भिडिअफोरावबो नुनो मोनो किसुमाना हमजानानै लाना फैफिनजायो नाथाय किसुमाना बिदिनो थांना संसार जाहैयो आरो संसार जानाय माने मा गोबां मानसिफोरानो जेरै बांगालफोरा लानानै थाङो गोबां अत्याचार बा आरो बांगालफोरनि न'फोरखौ नोंथांमोना मिथिगानो सभाबफोरखौ बेफोर गोबां माने माबाफोरखौ प्रब्लेमफोरखौ नुनानै जोंनि जि बिजेपि सरकार जेब्लानिफ्रायनो बिजेपि सरकारा जोंनि इन्डियायाव सरकार खुंबाय दोङो अब्लानिफ्रायनो गोबां किसुमान रुल्सफोरखौ गोदो गोदायनि रुल्सफोरखौ आयेनफोरखौ सोलायगासिनो दोङो आरो थिग बिदिनो गोदान मोनसे आयेन दा लाबोदों नोंथांमोना निउसफोराव मोनदों जानो हागौ इउसिसि इउनिफर्म सिभिल कोड आरो जाय आयेनखौ दा फार्स्ट माने स्टार्टिं उत्तराखन्डआव बेखौ माने लागु खालामदो आरो थिग बिदिनो लासै लासै जोंनि पुरा इन्डियायाव बे आयेना माबा जाजोबगोन एप्रुभ जाजोबगोन आरो नोंथांमोना मिथिया जानो हागौ बे आयेनाव मा मा दोङो बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोबाय आसलते इउसिसि जि आयेन बे आयेननि मथै सोरनिबा हौवा हिनजाव सानै बिसोर सानैबो थांना थासान्दि रावबो गुबुन हिनजावखौ बा बै हिनजावा सोरबा गुबुन हौवाजों खारफानो मोननाय नङा बे बिराद काराय माने बे आयेनखौ दादो आरो बांसिन बे आयेना एफेक्ट खालामगोन जोंनि जि मुसलमानफोर बिथांमोननाव बांसिन एफेक्ट खालामगोन मानोना बिसोरो सानै साथाम हाबा लायो आरो जेब्लानो इसा अब्लानो सोरखौबा नागारनानै सोरबा सासेखौ माने हाबा लायो बेफोरबायदि बिसोरनि माबायाव बांसिन जाबाय थायो बिनि थाखायनो बिसोरो एसे दावराव दावसिबो खालामबाय दोङो नाथाय पुरा अल इन्डियायाव दाबो बे आयेनखौ माबा खालामथ'वाखै नाथाय उत्तराखन्डआव दाख्लै 7 फेब्रुवारिनिफ्राय बे आयेना लागु जाबाय आरो दा जोंनि बे आयेननिफ्राय जोंनि बर' आइजोफोराबो साबधान जानाया मोजां मानोना नोंथांनि हौवाया थांना थासान्दि नोंथाङा गुबुन हौवाजों हाबा जाहैनो हाया आरो हाबा जाहैनो हागोन जेब्ला नोंथाङा बेखौ माने तालाक होगोन कर्टआव बेखौ डाइभर्स होनांगोन होनोबासो नोंथाङा गुबुन हौवाजों बा बै हौवाया गुबुन हिनजावखौ हाबा लानो हागोन बेनि अनगा रावबो रावजोंबो बेफोरबायदि जानो हाया मानोना गोदो रुल्सआ मोननैमोन मुस्लिमफोरनि थाखाय गुबुन रुल्स आरो जोंनि जि जेनेरेल माबाफोरनि थाखाय बेलेग रुल्समोन नाथाय दा बेफोरो टटेलि सेम जासिगोन गासैनाबो सेम टु सेम बेनिखायनो इउनिफर्म सिभिल कोड होननानै बे माबाखौ मुंखौ दोनदों आरो बे आयेनाव बेफोरबो दोङो जे आजिखालि गोदान मोनसे मानसिफोरनि माबा नुनो मोनो लिभ इन रिलेशनशिप माने जेराव सेंग्रा सिख्ला माने जयै थायो हाबा जाया गारा मोनसेल' रुमाव बे मोनसे माने बेखौ माबानो थाखाय दा बायदिनिफ्राय बे आयेना जेब्लानो जोंनि टटेल गासै इन्डियायाव लागु जागोन बेनि उनाव बिसोरो बिदि थानो मोननाय नङा आरो बिदि थानो थाखाय न'निफ्राय पारमिसन लानांगोन आरो रेजिस्ट्रेसन खालामनांगोन रेजिस्ट्रेसन खालामनाया एकदम कम्पालसरि रेजिस्ट्रेसन खालामनानैसो बिदि माने जयै थानो मोनगोन आरो बेबो हिनजावसानि बैसोआ 18 जानांगोन आरो हौवासानि बैसोआ 21 जानांगोन आरो हाबा खालामबाबो दा बायदिनिफ्राय बे आयेना जेब्लानो सब जायगायावबो माबाजोबगोन अब्ला हाबा खालामबाबो नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनाया एकदम कम्पालसरि जाहैसिगोन नोंथांमोना जेमान जि गामियाव जेसां रुल्स माबानानै गामिनि नियम नितिफोरजों हाबा जाबाबो दानिफ्राय बिदि जानाय नंला नोंथाङा 6 मासनि गेजेरावनो नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामथारनांगोन आरो बेयाव माने नोंथांमोना सिगांनो आं फोरमायनाय बायदि बांसिन जोंनि मुस्लिमफोरनावसो बे माने आयेना एफेक्ट खालामगोन मानोना बिथांमोना
गुबुन गुबुन हारिनि माबाफोरखौ लानानै खारखुमाना थाङो अथ'स' सिगांनो हिनजावबो थाखायो गथ' गथायबो थाखायो नाथाय दा बिथांमोना बिदि खालामनो हानाय नंला आरो बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां बियो जोंनि बर' हारिनि जि दा उत्पात सलायगासिनो दङ आइजोफोरनि जायजोंनो मेजोंनो खारलांलाबायनाय दा साननैसो सिगांसो आरो मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दोङो नाथाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबाखै मानोना सासे बर' हिनजाव आरो सासे बिदिनो मुसलमान सेंग्रा एकदम अपेन नोंथांमोननो माने ब्लु फिल्म बायदि बिसोरो भिडिअ रेकर्डिं खालामनानै ससियेल मिडियायाव हेगारना होदो दा बेफोरबायदि माने जाथायफोराबो खम जालांगोन आरो रावबो रावजोंबो खारलांनोबो हानाय नङा आरो जोंनि बर' समाजा एसेमान माने मोजां जासिगोन बेफोर दावराव दावसिनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना आयेनखौ माबोरै मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बिदिनो बेफोरबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय सिङाव थानाय लाइक बटनखौबो क्लिक खालामनानै हो मानोना भिडिअ बानायनायाव जोबोद खस्थ' जायो नोंथांमोना मिथिगो गोबां कन्टेन्ट नागिरनानै भिडिअ शुटिं खालामनानै नोंथांमोननि थाखाय बिदिनो खस्थ' मावनानै लाबोयो भिडिअखौ आरो जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामनो हो बेयावबो आङो जेबो गाज्रि मोना जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो मोजाङै था रंजायै था गोजोन